बा दिनै माथो बिराद हेन्डसाम जाना फैथारदों सिख्लाफोर नायनो फैयाखैथ' एसे अननाय दङ आंसो मिथिगौ बिखाबो खावना दिन्थिनो नामा नोंनो मेगनजों नायब्लाबो अहाया गोसो आंनि जिउजों मोजां मोनबाय नोंखौनो अरसे आं मानसिफोरा मानो बुजिया जों बायदि मानसिनि थाखाय जोंनि हेंथा गसंग्रा मानसिखौ फोजोबस्रांनाया सोरखौबा गिनानै उनफिनना थानाया आंनि आखु नङा लामानि जोंसिखौ एसेबां गोबाव दोननायनि खोथा फैया थाबैनो बोस्रांना लानांगौ दैमाया थैदोबाबोथ' रेगाया थैयाखैलै जोंना रेगाखौ फोजोबना लायैयाथ' गोरोन्थि जाबाय लोगोफोर फैगौ 25 सेप्तेम्बर रबिबार सानखालि एक्शन आरो रमान्टिक मुभि थुलुंगा बर' सावथुनखौ रिलिज खालामनाय जागोन होननानै खौरां मोन्दों। बे एक्शन रमान्टिक सावथुनखौ दिहुनदों फनिन बर' बिथाङा। बे सावथुनखौ बिथोन होदों रबिन्द्र एस बिथाङा। लेङाइ बिथोनगिरि महरै खामानि मावदों पद्मालसन बिथाङा। बे थुलुंगा सावथुनखौ दैदेनदों गणेश बर' बिथाङा। लोगोफोर थुलुंगा सावथुनाव हिर'नि रल खालामदों सिमां सैनारि बिथाङा। हिर'इननि रल खालामदों बिथांजो प्रियंका लाहारिया। बे सावथुननि मेइन रलाव दं सोमावसार बसुमतारी, मेन्डेला, सोमावसिं, निरिबिलि लाइथुन आरो गोबां मोजां महरगिरिफोरजों लोगोसे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिबो मोजां एक्टिं खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर थुलुंगा सावथुननि मिउजिक संखौ रोजाबदों गीताश्री आरो सोमखोर। एक्शन खालामदों सोमखोर बिथाङानो। बे सावथुननि स्ट'रिखौ सुजुदों तिजु बर' बिथाङा। स्क्रिप्ट आरो डायलगखौ खालामदों रबिन्द्र एस बिथाङा। बे थुलुंगा बर' सावथुनखौ 25 सेप्तेम्बर रबिबार सानखालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाकाटनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय हाबाफारि प्रिमियार श' दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर बे सावथुनाव एक्शन आरो रमान्स खालामनायखौ नुनो मोनगोन। उन्दै समनि मोजां मोनलायनाय बेफोर गासैबो बेरखांदों। लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बर' सावथुन नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय।